खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। आसाम पुलिसाव मुंख्लं जानांनाय नखरफोरनि थाखाय मोनसे मोजां एबा गोजोनथाव रादाब फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। 1985 मायथाइनिफ्राय आसाम पुलिसाव मुंख्लं जानाय नखरनो साख्रि होनाय जागोन। गासै 400 नखरफोरा बे साख्रिखौ मोनगोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनानै होयो। मैया उदालगुरिनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव बन सुवा लानाय बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला प्रशासना गनायथि होयैनि उनाव बन सुवा उदालगुरि टाउननि राजा लामाखौ बेंथिनानै न' बड'लेण्ड न' रेस्ट डिवाइड आसाम 50-50 जोंनो नांगौ बड'लेण्ड वी वान्ट जास्टिस बायदि स्ल'गेनजों उदालगुरि टाउनखौ गोमखांहोयो। मख'नो गोनांदि बन सुवा लानाय बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारियाव तेलेंगानानि राजु प्रसाद मुंनि सासे सुबुङाबो बाहागो लानानै बड'लेण्डखौ इयुनाव एबा सानसे समाव मोनगोन होनना आं फुरा फोथायो। डिवाइड आसाम 50-50 जै बर' हारिनि स्ल'गेन होयो तेलेंगानानि राजु प्रसादआ। गेलेमु बिथिङाव फिन सासे बर'नि फिसाया सनानि मेडेल देरहानो हानानै हारियाव गोग्गानाय लाबोदों। उदालगुरि जिल्लानि सरेन बसुमतारिया वाक' नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपआव गोख्रों गेलेनानै सनानि मेडेल देरहादों। चन्डीगढ़ मुलुगसोलोंसालियाव खुंजानाय वाक' नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपआव उदालगुरि जिल्ला बर' बाजार ओनसोलनि बाङालिगाव गामिनि रबिराम बसुमतारिनि फिसाज्ला सरेन बसुमतारिया सनानि मेडेल देरहानो हायो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिजों रुजुदों। बनसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सन्जय नार्जारि बिथाङा 2018 मायथाइयाव हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड मोना होनदोंमोन, सोरबा क्रिटेरिया गैया होनदोंमोन। बेथ' आलादा बाथ्रा। फैयै फैयै नुयोब्ला बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेरैबायदि बुंदोंमोन बड'लेण्ड सोरजिनायनि क्रिटेरिया गैथ'वा होननानै दिपेन बर'आबो खुद गावनो बुंदों बड'लेण्ड सोरजिनायनि जेबो क्रिटेरिया गैथ'वा होननानै। होमब्ला दिपेन बर' सारा सोर आरो हाग्रामा महिलारि सारा सोर सानैबो एखे होनना सन्जय नार्जारि बिथाङा बुंथियो। कामरुप जिल्ला बक'नि लामपारा ओनसोलाव गिख्रंथाव बासनि जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सासे प्रफेसारनि जायगायावनो जिउ गोमायो आरो माखासेया गोब्राब जखम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटी फारसेनिफ्राय गोख्रै खारथाइजों फैबाय थानाय नार्गिस मुंनि गंसे बास गारिया ड्राइभारा कन्ट्रल खोमानायनि जाउनाव गंसे इ-रिक्साखौ सौख्लायो आरो बेबादिनो लामानि साखाथियाव थानाय गंनै गलायाव सौग्रावहैयो। बे जाथायाव नगर बेरानि बिमला प्रसाद सालिहा फरायसालिमायाव राजखान्थि बिफाननि प्रफेसार महरै खामानि मावनाय सासे सुबुंनि जायगायावनो जिउ खहा जायो आरो गोबां सुबुङा गोब्राब जखम जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला दावबायग्रा सुबुंफोरा बांसिनानो गवालपारा जिल्लायाव मावग्रा टेट उथ्रिसार फोरोंगिरिमोन। दिनै उदालगुरियाव खेबसेयावनो 300 जरा जुलि जागोन। धोरोम गैयाब्ला हारिमु गैया, हारिमु गोमायोब्ला सिनायथि गोमायो। बे मोन्थोरजों दिनै उदालगुरियाव रायजोआरि गेवलां हाबा खुंगोन। उदालगुरि जिल्ला हाबा फोसाबथाय आफादनि बानजायनायाव आरो दि हान्स फाउन्डेसननि हेफाजाबाव रायजोआरि गेवलां हाबा खुंनाय हाबाफारि। उदालगुरिनि मनपुर गेलेग्रा फोथाराव खुंनो गोनां रायजोआरि गेवलां हाबा फोरबोआव गासै 300 जरा एबा 600 हौवा हिन्जाव गोदानफोरा गाव गावनि धोरोम नेमखान्थिजों जुलि जागोन होनना सिमान्त चेतना मन्चनि आसाम रायजोआरि लेङाइ आफादगिरि मेनन मोसाहारि बिथाङा फोरमायथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।